बोगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिना आसाम नाङैनो अबिरुसि क्रीड़ा दिवस फालिदों। आसाम नाङैनो दिनै बोगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिना 3 सेप्तेम्बर सानखौ अबिरुसि क्रीड़ा दिवस फालिनाय जायो। दिनै अदालगुरि जिल्ला गेलेमु बिफाननि मददजों बेरगाव UPPL लाइमोन गांख'नि बानजायनायाव अर्जुन बान्था मोनगिरि बोगेश्वर बरुवानि मुङै गोलाव खारनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बादायलायनायाव सेथि बान्था महरै 7,000, नैथि बान्था महरै 5,000 आरो थामथि बान्था महरै 3,000 रां लोगोसे कनसुलेशनआव 7 बादायारिफोरनो बान्था होनाय जादों। थंग्ला UPPL मावख'निफ्राय जागायनानै पानिरि कसुबिल पानिरि सा बागिसा मुरमिला जानानै 21 किल'मिटार खारनाय बादायलायनायखौ लायो। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि EM दावबायसा बर'आ, लोगोसे बाहागो लाबावो कालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप कुमार बर', बेरगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि निर्मल बर' आरो माखासे दैदेनगिरिफोरनि हेफाजाबजों हाबाफारिखौ मावफुङो। सा सानजा भारतनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि बोगेश्वरी बरुवा बिथांनि दिनै जोनोम सान 3 सेप्तेम्बर आरो बे 3 सेप्तेम्बर बिथांनि जोनोम सानखौ आसाम सरकारा रायजोआरि गेलेमु सान महरै फालिबोदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो बिटिआर सरकाराबो जोंनि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलाव जाहाथे गेलेनायनि सांग्रांथि लाबोनो हायो आरो अर्जुन बान्था मोनगिरि बोगेश्वरी बरुवानि जि जोनोम बा बिथांनि सोमोन्दै जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा मोनथिनो हायो, गार्जेनफ्रा मोनथिनो हायो, बिनि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बिटिआरआव थानाय मोन 10 महकुमायाव जोंनि जिल्ला गेलेमु मावख'गिरिनि हेफाजाबजों आरो जोंनि लाइमोन UPPLनि दैदेननायजों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव गुबुन गुबुन आयदाखौ लानाय जादों, जेरै दिनै बेरगाव महकुमायाव माराथन खारनाय आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि आयदाखौ सायख'ना लानानै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे 3 सेप्तेम्बर एबा अर्जुन बान्था मोनगिरि बोगेश्वरी बरुवानि जोनोम सानखौ फालिनायनि थाखाय थांखि लानाय जादों। दिनै जिहेतु माराथन दौर जायखौ गोलाव खारनाय होननानै बेनि जि बादायनाय बे बादायनायनि हाबाफारिनि गेजेराव सरकार एबा नोंथांमोननि BTC सरकारनिफ्राय मा बान्था थागोन जाय गेलेगिरि? जोङो बेबायदि राङारि बान्थासो लाखिनाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव हयथ' बिनि बान्थानि बिबां बा बान्थानि होनायनि माखासे राहाफ्रा गुबुन गुबुन जागोन, नाथाय जोङो मोनफ्रोमबो महकुमायाव 30,000 जोङो बिटिआर सरकारनिफ्राय हरनाय जादों। दिनै बेरगाव महकुमानि बे गोलाव खारनाय बादायलायनायाव सेथि बान्थानो 7,000, नैथि बान्थानो 5,000, थामथि बान्था, ब्रैथि बान्था दङ आरो बिदिनो 7 बादायारिनो साबायखर बावनाय बान्था जाय कनसुलेशन प्राइज बेखौबो लाखिनाय जादों। बेखिनि बान्थाया थोजासे नङाब्लाबो बाहागो लागिरिनो मोनसे सन्मान होनाय बेखिनिखौ होनाय जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो इभेन्ट लायै इभेन्ट बान्थाखौ होनायनि थाखाय थांखि लानाय जादों।